Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel दा मोननै jobs नि अपडेट फैदों बेनो जाबाय BTC आव मोनसे आरो लोगोसे कार्बि आंलंआव मोनसे दा लोगोफोर गोबाव खालामा मिनिमाम क्लास 8 फार्स्ट दा बेयाव सोर हागोन एप्लाइ खालामबा आरो माब्रै खालामनांगोन जों बेखौ नायगोन पोस्टआ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दा बे आपडेटआ 27 मेनि एन्ड बेनिफ्राय लास्ट डेटखौ जों नायगोन माब्लासिम थागोन दा जायनाखि आंनि बड' जब इनफो चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन दा बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो एन्ड गोबां कमेन्ट्स फैदों BTC 5000 माब्ला ओंखारगोन दा बे जुननि लास्ट उइकआव मोननो हागौ जेब्ला मोनो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन बाट जोङो आसा खालामदों जे जुन मासाव फैगोन बायदि होननानै थ' जियानो जा लोगोफोर जेब्ला फैगोन आपडेट मोनगोन दा जों थांग्रोनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन नायग्रोनोसै जों फार्स्टआव नायगोन कार्बि आंलंनि स' बेखायनो आं फैबा अफिसियेल वेबसाइटआव स' बेनिफ्राय जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै नोंथांमोना मोनगोन PDF फाइलखौबो नांगौब्ला स' नोंथांमोना गोसोबायदि डाउनलड खालामनो हागोन डिसक्रिपसननिफ्राय जाहाथे नोंथांमोना चेक खालामनो हायो दा गोबाव खालामा जों डाइरेक्ट नायनोसै PDF फाइलखौ जोङो डाउनलड खालामनानै एन्ड बेनिफ्राय डिटेल्सखौ नायनोसै जे बे पस्टआ मा दा बे पस्टआ जाबाय पियन एन्ड चौकिदार पस्टआव ग्रेड 4 हिसाबै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन स' बेयाव आङो डाउनलड खालामबाय दा जोङो डाउनलड खालामनाय लोगो लोगो बेबायदि अफिसियेल नटिफिकेसन फैगोन एन्ड बेनिफ्राय पस्टआ बेसेबां दं होनोब्ला जों बेखौ नायगोन दा नै पियनाव दङ गासै 3 दङ एन्ड बेनिफ्राय चौकिदारावहाय सासे दङ एन्ड 20,000निफ्राय जागायनानै 52,000सिम मोनगोन प्लास ग्रेड पे थायो 3,900 पार मान्थ एडिआरआव जि मोनदों ग्रेड 4 आव बेजों सेम सेलारि एन्ड बेनिफ्राय मिनिमाम क्लास 8 पास एन्ड मेक्सिमाम HS पासनि बाराया बे पस्टआव एप्लाइ खालामनो हाया गासैबो पस्टआ आनरिजार्भ गासैबो कास्टआ एप्लाइ खालामनो हागोन बेखायनो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ टेस्ट होनांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जजों लोगोसे एन्ड बैसो 18निफ्राय 45 इयार्ससिम ST फोरा बे पस्टआव हागोन स' दानिया बबेयाव सेन्ड खालामनांगौ बेयाव नाय एड्रेस दङ स' नोंथांमोना लास्ट डेट मोनदों 17 जुनसिम थागोन बेयाव एड्रेस दंखायो नोंथांमोना स्पिड पस्ट एबा बाय पस्ट खालामनो हागोन आरो जुदि लकेलिटि दङब्ला नोंथांमोना डाइरेक्ट थांनानैबो हैनो हागोन दा नोंथांमोना एनभेलबाव लिरबानो जाबाय बेनिफ्राय स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानै आं बुंनाय बायदि गासैबो डकुमेन्ट्सखौ हरनांगोन लोगोसे गांथाम फट' कपिस नोंथांमोना हरनांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना सिगनेचार होनांगन रिभार्स साइडआव अके एन्ड बेनिफ्राय स' गासैबो डकुमेन्ट्सखौ जाहाथे हरजोबो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जजों आरो बे फर्म फिलआप खालामनायाव मबाइल नाम्बारखौ जाहाथे होयो मानोना नोंथांखौ कल खालामनो हागोन स' नोंथांमोनाहाय जाहाथे स्टेन्डार्ड फर्मआवहाय रेड इंजोंहाय लिरनांगौनो गोजा कालारजों नोंथांमोनाहाय लिरबानो जाबाय अके बे जाबाय नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ दा बेखौहाय माबोरै सिलेक्सन खालामगोन होनोब्ला जायनि डकुमेन्ट्सआ गासिबो अके नोंथांमोनखौहाय सर्टलिस्ट खालामगोन एन्ड बेनिफ्राय इन्टारभिउ भाइभा टेस्टनि थाखाय नोंथांमोनखौ लेंहरगोन बेखायनो जाहाथे नोंथांमोना होयो अरिजिनारि स्पिड पस्ट बा नोंथांमोनाहाय डाइरेक्ट थांनानैबो ड्रप बक्सआव हैनो हागोन अके स' बेनो जाबाय नोंथांमोननि बेनिफ्राय ड्राइभिं नोंथांमोना रोंनाय जानांगोन बा नोंथांमोना प्लाम्बिं रोंनाय जानांगोन होनना बुंदों एन्ड जुडिशियेल अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना लिस्टखौ मोनगोन जेब्ला एग्जाम जायो स' बेनोमोन नोंथांमोन लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय जों नायगोन दायो चिरांनिखौहाय माबादि पस्टआ दङ जों दानिया नायनोसै फैदो स' दायो जों बेयाव अफिसियेल नटिफिकेसन बेयाव डाउनलड खालामसै बेनिफ्राय PDF फाइलखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन चेक खालाम जाहाथे डिटेल्सखौ नायनो हायो दा बे पस्टआ मोननै रोखोमनि बेनो जाबाय बिजनि एन्ड मोनसे काजलगाव दङ पस्टआ दा पस्टनि नामा जाहैबाय सेबा केन्द्र दा बेयाव मोनगोन आरो नोंथांमोना कन्ट्रेक्चुवेल स्टाफ हिसाबै एन्ड 15,000 पार मान्थ होनाय जादों आरो बेयाव डिग्री पास खालामथारनांगोन बेनिफ्राय 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटाराव थानाय जानांगोन आरो बेनि डिउरेसना 1 इयार आरो बारायबाय थानायनि चान्स थागोन बेनिफ्राय एड्रेस दङ फार्स्टआवनो नोंथांमोना बे एड्रेसआव जाहाथे हरो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै गांथाम फट' कपिस हरनांगोन बेयाव एड्रेस होनायाव एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि लास्ट डेटआ 30 मे एन्ड बेनिफ्राय फट' गासैबो नोंथांमोना साइन होनांगोन रिभार्स साइडआव एन्ड बेनिफ्राय जुडिशियेल अफिसियेल नोंथांमोना बे वेबसाइटआव मोनगोन नोंथांमोननि लिस्टआव जानायखौ जायनोखि इन्टारभिउनि थाखाय सर्टलिस्ट जायो नोंथांमोनखौ रिटेन एग्जाम लागोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्ट लागोन बेखायनो जेब्ला एप्लाइ खालामो नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआवहाय गावनि फन नाम्बारखौ जाहाथे लिरो एन्ड बेनिफ्राय एनभेलबावबो जाहाथे लिरो नोंथांमोनखौ कल खालामनो हानाय बायदि बैसो 18निफ्राय 45 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोनाबो हागोन स' बेनिफ्राय बे मोननैबो पस्टआव गासैबो अल आसाम केन्डिडेट्स नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बे नङा जे बाक्सानि बा चिरांनि बा कार्बि आंलं जाथारनांगौ बे नङा गासैबो बे पस्टआव नोंथांमोना हागोन जास्ट नोंथांमोननि क्राइटेरिया गोरोबनांगौ एन्ड BTCनि साख्रि आपडेट फैयोबा नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन बेखायनो जायफ्रा गोदान बड' जब इनफ'आव स' साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो